बेयो जाबाय गुगल एडसेन्स लोगोफोर। आं नोंथांमोननो माबायदि एसे देखायग्रोनि लोगोफोर ना। नायनानै लाग्रोदो लोगोफोर गुगल एडसेन्सखौहाय, बिनिफ्राय आं ओरै उल्था बोलाना देखायनोसै खिथुथिं माबायदि बेबायदि आरोना। ओमफ्राय बेवहाय एड्रेस दं लोगोफोर, आं आंनि एड्रेसखौहाय देखायनो हानाय नंला। सिंजोंहाय माबायदि नोंथांमोननो देखायनोसै आङो, नै बेबायदि आरोना लोगोफोर, नै फाख्रा सिख्रा। बिनिफ्राय बेबायदि, बिनिफ्राय नैबावहाय पिन नाम्बार थायो लोगोफोर, इउआर पिन, आं बेखौ देखायनो हानाय नङा। दा बेबायदि आरोना गुगल एडसेन्सआ। दा नोंथांमोनहाथ' नुबाय गुगल एडसेन्सआ माबायदि, जेबो गैया लोगोफोर। दा बे गुगल एडसेन्सखौ माबोरै मोनो आरो बबेनिफ्राय मोनो आरो मा खालामनानै बे गुगल एडसेन्सखौ मोनो लोगोफोर, नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। दिनै बिनि सायावनो सावरायगोन लोगोफोर, लोगोसे नोंथांमोननोबो आं शेयार खालामगोन। आं बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो इउटुबनि सोमोन्दै लोगोसे ससियेल मिडियानि सोमोन्दै शेयार खालामबाय थागोन। नोंथांमोनहा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दा लोगोफोर, नोंथांमोनहा गुगल एडसेन्सखौ मोननो थाखाय नोंथांमोनहा गावबागावनि चेनेलखौ मनिटाइजेसन खालामनानै लाग्रोनांगौ आरोना। इउटुबावहाय मनिटाइजेसन खालामनो थाखाय जोंहा 1K साबस्क्राइबार, बिनिफ्राय 4000 वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ जाहैबाय लोगोफोर। दाथ' इउटुबावहाय गोबां रुल फैबाय, गोदान माबा नेमफ्रा सोलायजोब्बाय आरोना। आं सिगाङावहाय माने 1K साबस्क्राइबार, बिनिफ्राय 4000 वाच टाइमखौ कमप्लिट खालामनांदों लोगोफोर। दा खोथाया जाहैबाय 1K साबस्क्राइबार 4000 वाच टाइम कमप्लिट खालामखांनायनि उनावहायसो नोंथाङा नोंनि चेनेलखौ मनिटाइजेसन खालामनो हागोन आरोना लोगोफोर। मनिटाइजेसन खालामनो हाब्लासो नोंथाङा इउटुबनिफ्राय आर्निं खालामनो हागोन। नोंथाङा आर्निं खालामनो थाखाय इउटुबावहाय माने मोजां भिडिअ लाबोबाय थानो हानांगोन आरोना लोगोफोर। नोंथाङा इउटुबावहाय आर्निं खालामनो थाखाय भिडिअखौ मोजां खालामबाय थानांगोन, मोजां हगारबाय थानांगोन। अब्लासो मानसिफ्रा नायगोन नालाय लोगोफोर, मानो होनब्ला जोंहा भिउसजोंसो आर्निं जायो नालाय, एडभार्टाइज फैनानै। दा जेसेनो भिउस फैगोन एसेनो नोंथांनि आर्निंआ बारानिफ्राय बारा बारायलांबाय थागोन आरो। जेब्ला आर्निं जायै $1निफ्राय $10सिम नोंथांमोनहा आर्निं खालामनो हागोन, अब्लासो गुगल एडसेन्सखौ फाथायनो हागोन आरो लोगोफोर। $10 जाबाथाय नोंथांनि इमेइलावहाय मोनसे मेसेज फैगोन आरोखि ना, माने गुगल एडसेन्सखौ एप्लाइ खालामनाय, गुगल एडसेन्स पिनखौ एप्लाइ खालामनायनि अपसन फैगोन आरो। फाथायखांनायनि उनावहाय गुगल एडसेन्सआ बा गुगल एडसेन्स पिनआ अबे समाव सफैयो होननानै बुङोब्ला सोरनाबा सप्ता खनसे, सोरनाबा सप्ता खननै लायो आरोना। ओमफ्राय माखासे मानसिफोरना माने मास मोनसे, मास मोननै गाहाम लायो। सोरनिबा थाखाय थाब सफैयो, सोरनिबा थाखाय लेट सफैयो आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोनहा मनिटाइजेसन एप्लाइ खालामनायावहाय सिगाङावहाय माबाफोर भुल गोरोन्थि जादोंब्ला, बा नोंनि आधार कार्ड, पेन कार्ड, भटार होनाया माने मोजां रोखोम जायाखैबा, बा नाम लिरनाया मोजां रोखोम जायाखैबा नोंथांनावहाय सफैनाय नङा आरो, नोंथाङा गोदान एप्लाइ खालामफिननांगौ जानानै फैयो। दा बेखिनियानो लोगोफोर, नोंथांमोनहा इउटुबनिफ्राय गुगल एडसेन्सखौ मा खालामनानै मोनो, माबोरै मोनो, नोंथांमोनहा बेखौ मिथिबाय। दा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, बिनिफ्राय शेयार खालामदो। बिनिफ्राय बेबायदिनो बे चेनेलावहाय इउटुबनि सोमोन्दै, ससियेल मिडियानि सोमोन्दै गोबां आपडेट मोनबाय थागोन लोगोफोर। बे आपडेटखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं, बाय बाय।